खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम विधान सभानि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। विधान सभानि गिबि सानखालिनो अखिल गगैआ मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों। करीमगंजआव 10 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे साथाम हमदों। 1 बोसोरनि बार्थडे बय पराग जातिखौ बिफायानो बुथारदों। गसाइगावनि जारागुरियाव गिख्रंथाव अर खामदों। गसाइगावआव इन्सपेक्टर अफ ड्राग्सनि गोख्रों सिग्रोमनाय। समखं बांखे दिरबि खेबांनि बानजायनायाव मिसिं हारिमु बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। बिजनी 2 नं मालिफारायाव खेराइ फुजा। मसलपुराव आबाद बिफाननि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों आबाद मेला। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम विधान सभानि बाजेट जथुम। आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि सामलायनायाव बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंनि 9 रिंगा जानाय लोगो लोगो गोदानै थिसनजानाय आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चांद कटारियानि बिबुंथिनि गेजेरजों विधान सभानि बाजेट जथुमखौ जागायदों। मख'नो गोनां दि दिनैनिफ्राय जागायनाय आसाम विधान सभानि बाजेट जथुमा फैगौ 5 एप्रिल खालारसिम सोलिगोन। दिनैनिफ्राय 5 एप्रिलसिम सोलिनो गोनां विधान सभानि बाजेट जथुमाव गासै 14 खेब सावरायमेल जथुमनाय जागोन। रिपर्ट बायदिब्ला राङारि मन्थ्रि अजन्ता निय'गआ 16 मार्च खालि 2023-2024 मायथाइनि राङारि बाजेट थिसनगोन। बबेखानि देग्लायनि बाजेट जथुमाव माखासे गोदान बिल आरो सोदांनाय बिलफोरखौ लाबोनायनि बाथ्रा। आसाम विधान सभानि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। गिबि साननि जथुमावनो दिनै शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों। आखायाव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि फारिलाइ लानानै अखिल गगैआ दिनै विधान सभायाव सोमावसारदों। सोमावसारनायनि गेजेर गेजेर अखिल गगैआ गावनि आखायाव एलपीजी सिलिन्डारनि फेस्टुनबो लादों। अखिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि मदिआ गाहाय मन्थ्रि जानाय समाव संग्रा गेसनि बेसेना 448 रांमोन। नाथाय बे समाव गंफ्रोम सिलिन्डारनि बेसेना 1152 रांसिम बांबाय। विधान सभायाव आलादा बाथ्राखौ सावरायनायनि सोलाय बेसेन बांनायनि बागै सावरायनांगौ आरो बेसेन बांनायखौ होबथानो राहा दिहुननाया विधान सभानि बिबान जानांगौ। बबेखानि नरेन्द्र मदिआ गाहाय मन्थ्रि जानायनि सिगां रड, सिमेन्ट, इटा, न'नि रं, अन्थाइ बालाफोरनि बेसेना बेसेबांमोन आरो दा बेसेबां जाखो बेखौ रुजुनानै फोरमायथिदों अखिल गगैआ। बै समाव थाव गुबैनि बेसेना लिटारफायाव 90 रांनिफ्राय 100 रांमोन, नाथाय दा 200 रांनिफ्राय 220 रां जाबाय। सुजि, माइरं, खुदियाफोरनि आदार, मुलि, मैगं थाइगं, ना बेदर गासैनिबो बेसेन बांसिनदों होननानैबो अखिल गगैआ बुंदों। ओरैहाय आंखौ गासैबो दोलोनि मेलाव हांख्रायासै। बीएससीनि मेलावबो रायजो दलखौ लिंहराखै। जोंनि हानजाया रेजिस्टार जानायनि उनावबो आंखौ लिंहराखै। हेंथा खालामगोन होननानै मिथिखानानैनो आंखौ हांख्रायाखै। मिउनिसिपाल टेक्स बारायनायनि हेंथायैबो सोमावसारनांगौ होननानैबो अखिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै बुंदों। ड्राग्सनि हेंथायै करीमगंज पुलिसनि जाफुंसार अपारेशन। करीमगंज पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे साथाम ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला करीमगंज जिल्लानि कन्टेक्सरा ओनसोलाव करीमगंज पुलिसआ सिग्रोमनानै 1.3 केजि ड्राग्स बोखांनो हादों। गंसे एल्ट' गारिनिफ्राय बोखांनो हादों 1.3 केजि ड्राग्सखौ। बबेखानि कन्टेक्सरायाव पुलिसआ जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना बाजाराव खमैबो 10 कौटि रां जागोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला साथाम ड्राग्स फालांगिरिफोरा कौटि रांनि ड्राग्सखौ मिजोरामनिफ्राय स्मागलिं खालामनानै करीमगंज जिल्लानि आसिमगंजआव लाबोदोंमोन। मोन 100 साबोननि बाक्सुआव लाबोदोंमोन 1.3 केजि लिरथायनि ड्राग्सखौ। बबेखानि पुलिसआ हमनो हानाय साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै आब्दुल कादिर, कबीर आहमेद आरो आफ्ताब उद्दीन होननानै पुलिसआ सिनायथि होदों।
गहपुराव बयखौबो सोमोनांहोनाय बार्थडे बय बुथारनाय जाथाया गोदान महर लादों। फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव बिफाखौ पुलिसा हमबाय। बिफानि आखायावनो जिउ गोमादों 1 बोसोर बैसोनि बार्थडे बय परागज्योति बरदलैया। सचिन बरदलैनि हेंथायै फिसाज्लाखौ बुथारनायनि गोख्रों अजद होदों बिसि आरो गामिनि रायजोफोरा। रिपर्ट बायदिब्ला सचिन बरदलैया गावनि उन्दै फिसाज्लाखौ बुथारनानै हाग्रायाव थाखुमानानै दंमोन। नाथाय उन्दै बैसोनि फिसाज्ला बुथारग्रा सचिन बरदलैखौ पुलिसा एरेस्ट खालामनायनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि फिसाज्लानि जोनोम साननि थाखाय बाजार खालामनो थांनायनिफ्रायनो गोमानानै दंमोन सचिन बरदलै आरो बिनि फिसाज्ला बार्थडे बय परागज्योति बरदलैया। बबेखानि बृहस्पतिबार खालि फुङाव परागज्योतिनि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोनब्लाबो सचिननि बागै जेबो गुमुर मोनाखैमोन। नाथाय सचिनआ आखायाव गोबौ हाथियार लानानै दिनै फुङाव न'आव नुजाथिहोयो। बेनि उनावनो गहपुर पुलिसा फिसाज्ला बुथारग्रा सचिन बरदलैखौ एरेस्ट खालामनानै थानायाव लाङो। ओरैहाय गामिनि रायजो राजाफोरा पुलिस थानायाव दुंहाव थासारि खालामो आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामो। बबेखानि फिसाज्ला बुथारग्रा फिसाय सचिनखौ फासि होनो थाखाय दाबि खालामदों गावनिनो बिसियाबो। गसाइगावनि जारागुरियाव गिख्रंथाव अर खामदों। ब्लाव ब्लाव खामब्लावदों हाग्रा बिफाननि 25 हेक्टर खैरो बागाना। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि क'क्राझार डिभिजननि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि साबकाटा फरेस्ट बिटनि बेन्दोङाव गोग्लैनाय जारागुरि पिजिआर गामियाव थानाय हाग्रा बिफाननि 25 हेक्टर खैरो बागानाव गिख्रंथावै अर खामदों। गोरान बोथोर, गोरान बिलाइ आरो गोरान हाग्रानि जुनै गिख्रंथावै ब्लाव ब्लाव अर खामदों हाग्रा बिफाननि खैरो बागानाव। गसाइगावनि थेलेफारा अर खोमोरग्रा हानजाया गोब्राब नाजानानै अर खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो गोमोरनायनि मुं लायाखै। बबेखानि सोरबा सिनायमोनि दुथाङा बिरि एबा सिगारेट सोबनानै गारनायनि जुनैनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। गसाइगावआव इन्सपेक्टर अफ ड्राग्सआ गोख्रों सिग्रोमदों। आयेन बेरेखायै फार्मासि खुलिनानै मुलि फाननाय आरो बेरामिफोर नायनायनि हेंथायै इन्सपेक्टर अफ ड्राग्सआ दिनै गसाइगावआव सिग्रोमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोबां मुलि गलाफोरा फोरमान बिलाइ गैयालासे गोबाव समनिफ्रायनो मुलिफोरनि फानबोनायखौ बन्द खालामनो नोजोर होनानै दिनै इन्सपेक्टर अफ ड्राग्सआ गसाइगावनि सौथारा आरो गरम बाजाराव गोख्रों सिग्रोमदों। बबेखानि बे सिग्रोमनायनि गेजेरजों सौथारा बाजाराव थानाय गंसे मुलि गलाखौ जेबो फोरमान बिलाइ गैयालासे मुलि फाननायनि थाखाय अरायनि थाखाय बन्द खालामनानै होदों आरो दिनैनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन ओनसोलफोराव जेबो फोरमान बिलाइ गैयालासे मुलि फाननाय गलाफोरखौ गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन होननानैबो ड्राग्स इन्सपेक्टरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। सिमेन्साफुरिनि समकं बांके दिरबिं खेबांनि बानजायनायाव मिसिं हारिमु बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जादों। धेमाजि जिल्लानि समकं बांके एबा दखरा आफादनि बानजायनायाव 10 मार्चनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन हारिमुआरि बादायलायनाय। मिसिं हारिनि हारिमु बाख्रिनिफ्राय गोमालांनो हमनाय दल, फेम्फा, मोसानाय बायदिखौ अरायजोर खालामनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों बानजाय आफादा। बेनि अनगायैबो हारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ नुजाथिफैगोनखौ मिजिं खालामदों दखरा आफादनि आफादगिरि महेश कार्दंआ। चिरां जिल्लानि बिजनी 2 नं मालिपारायाव रायजो राजाया जोबोद गाजा गोमजायै शुक्रबार खालि मोनाबिलि समाव खेराइ फुजा खुंदों। बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय बे खेराइ फुजाखौ ब्रह्म बाथौ एबा जांख्राव नेमखान्थिजों खुंनाय नुनो मोन्दों। 1 नं आरो 2 नं मालिपारा गामिजों लोगोसे सुबाइजार ओनसोलनि रायजो राजायाबो मालिपारा ब्रह्म मन्दिराव खुंनाय बे खेराइ फुजायाव बाहागो लादोंमोन। बे खेराइ फुजाखौ होनायनि गेजेरजों जायगानि रायजो राजा एबा बयबो लाइमोनफोरा मोजां राहा लानो हागोन एबा गोसोनि लुबैनायफोरखौ मोनजोबनो हागोन होननानै जायगानि सुबुंफोरा गोथौ फोथायनाय मोनसे आस्था एबा फोथायथि दं होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव बाक्सा जिल्ला आबाद बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्ला आबाद मावख'नि लांगोनायाव सोलिफु मार्च दाननि 10 आरो 11 खालाराव साननैनि हाबाफारिजों आबाद मेला खुंफुंनाय जादों। बे आबाद मेलाखौ गोजा रिबन हानानै बेखेवनानै होयो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन फार्टिना। बे आबाद मेलायाव सरासनस्रायै जैबिक हासार बाहायनानै आबाद मावनानै दिहुननाय मैगं थाइगं, आलु, कफि बायदि मैगंजों लोगोसे मैखुन
आबाद, बेरे मोदैनि रोसि, बिबार बिफां फुलिनि गला आरो खानस्रि हासार बानायनाय आदब आरो फाननाय आइजोफोरा न'आवनो गावनि आखाइजों दिहुननाय हासारफोरखौ दिहुननायजों लोगोसे फाननायखौबो नुनो मोनो। बे आबाद मेलायाव बाहागो लानानै बिटिसि सोरखारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनानै बुङोदि बे मेलायाव आबादारिफोरा बाहागो लाफैनांगौ आरो आबादारिफोरा अर्गेनिक आदबनि जोहै आथिखालाव आबाद मावनांगौ होननानैबो खावलायो। लोगोसे बिथाङा बिटिसि सोरखारा दायो आगर बिफां गायनायनि सायाव बिथांखि लानायखौबो मिथिनो होयो। लोगोसे आइजोफोराबो बिटिसि सोरखारा आबाद मावनो हानाय बायदियै ट्रेक्टर होनायनि राहा आरो मुसलपुराव आबाद बिफाननि गेस्ट हाउस खालामनो थिरांथा लानायखौबो फोरमायो। दिनैनि बे आबाद मेला बेखेवनाय हाबाफारियाव जिल्ला आफाद बिफाननि मावख'आरि दुलाल दासजों लोगोसे जिल्ला आबाद बिफाननि गोबां मावख'आरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे गोबां आबादारिफोरखौबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।